मोदोम सोलेराव गाखोनानै देवसि गिरि महर जानानै दाबोलाय मोजाङै मोजां दाबोलायनो फोरमायथि दोननांगोन होनासैमोनथ'। नंगौ, फोरमायलांनांगोन। दिनै देवसि जानानै दिनै दन्दि गुथिखौ दिनै आफा बोराइ बाथौनि दरखौ मोखौनो दिनै जुवा जुलाइ गाम्बारि खामफ्लाय दिनै जिराय होनानै दिनै मोजां गाज्रि दिनै नैबे दिनै रबिनाथ गुथिनि न'खराव मोजां गाज्रि जानाय सोंनाय फिन्नाय खालामनो नागिरदों। आरो दिनै दन्दि गुथिया मानि दायाव मानि दसाव दिनै बिदिनो आया जाया जादों। आरो दिनै नों आफा आइमोनहा दिनै दन्दि गुथिखौनो आखाइ दिनै मुथियाव लागोन, मोजाङै मोजां दिनै मुनुसमायाफोरखौ फोसाबनो हानाय दिनै गोहो सक्तिखौ होलांनांगोन। आरो मोजाङै मोजां दिनै बिथांमोनहा दिनैनिफ्राय दिनै थख' थख' रेबे रेबे दाउ मैनाफोरबायदि बाथुरबायदि फोरमायना होलांदो। अबाफोर दिनै खाजाफोर मोनजायखौ जाहांबाय ओइबानिफ्राय दिनै बादा होलांनाय थालांगोन, दिनै फोरमायनानै होलां दे आयै जाखोना आफाखौ फोरमाय। बेफोरनि नंगौ नामा सोंदों। Ima unga no, minister. फिसाला मोनजायैफ्रा बोरै जालांखो बोरै माबाफोर बोरै बोरै जालांखो मैया आफा बोरै बावनानै होदोंसै गनायदोंना गनायाखै? गंसेयाव गंनै नांसिगौमोन दा बेवहाय। मुराखौनो गाराखैलै पुलिस मुराखौ गाराखैलै। गोजाननि मानसिफ्रानो। दे मा खालामबावनो? खोनासं। दे खोनासं। नोंसोरनो दासो गायनाबो मानो गानो गुसुंलै नोंसोरना साफोर। दे। खोनासं नोंसोरना साफोर। खोनासंगासिनो दे। बिदिनो देवरे गथसे। फोरमायलां। मोनजाया मोननङा दिनै बेदर फिसा सुरा बायदि नोंलाय मुनिसमाया फिसाफोर। दे। ओंखाम जादों मुनिसमाया फिसाफोर हार बाजाराव मोनजायो मोनोनिखौ मुनिसमाया फिसाफोर मानो जानांगौलाय मुनिसमाया फिसाफोर खोनासं फिसाफोर। मोनजाथारो मोनजाथारो। दे आयै जाफ्लांबाय बेफोरखौ निमाहा होदो। आरो बेफोराव माबाफोर भुल दंबावो नामा फारि फारि फोरमायलांदो आयै। साथा हमनानै दे फोरमायलांदो बिमा। दौरिबाबो न'खरनिबाबो नोंसोरसो लादोंबा नोंसोरनो फोसाबनांगोन, नोंसोरनो आखाइ मुथियाव मोजोमदोंबा नोंसोरनो बोसोननानै होनांगोन। आरो दाय मोनदोंबा फोरमायलांनाय फोलांदो फारि फारि माबाफोर गोरोन्थि जाबावदोंबा बेफोरखौबो खोन्थालांदो। आरो सैथोजों फैदोंना असैथोजों फैदों दिनै नोंसोर सिगां सैथोजों फैदों मुनिसमाया फिसाफोरजों असैथोजों फैयाखै मुनिसमाया फिसाफोरखौ संनाय आरो जारिलायदों मुनिसमाया फिसाखौ खाना होदोंलै मुनिसमाया फिसाफोर गथ' गथाय फिसा फिसौजों खाना होदोंलै मुनिसमाया फिसाफोर। थांनो मानो फैदोंबा दिनै नोंसोरो आलाय आला गला खालामलांनो मोननाय नङा। दिनै नोंसोर बावगोमासि मा खालामलांजोब्बाय आरो। बेफोर मानि दायाव जालांदों, बावगुमा सिगुमा दोनखोमा सिखुमा मानि थाखाय खालामलांदों। दिनै न'खरनि मोनसिना फिसाफ्रा माबाफोर दाय भुल मावदोंब्ला थग' थग' रग' रग' सैथोखौ सैथो फोलायनांगोन, असैथोखौ असैथो फोलायलांना होनांगोन। दे फोलायलांनो हायो माबाफोर खना खनलाफ्राव सिखोमा दोनखोमा खालामनानै दोननायफोर दङबा फोलायलांनांगोन हायो, फारि फारि खोन्थालांनांगोन। खोनासं, दिनै दौरिनि न'खराव सुख सान्थि गैयालै फिसौफोर। दन्दि गथिखौ बेदर फिसा जाखोमादों होननानै बुङोलै मुनिस फिसाफोर। एवखां सावखां जाखोमादों होननानै बुङोलै मुनिस फिसाफोर। नाथाय दन्दि गथिया दिनैसिम जायाखै मुनिस फिसाफोर। नोंसिनि न'खरनि बिहामजो फिसायानो खुरैयाव दोननानै बस्था खुनानै दोनदोंलै मुनिस फिसाफोर। खोनासं फिसाफोर, प्लास्टिकआव सोनानै गावनि मनायाव जि खोबनानै दोनदों मुनिस फिसाफोर। बिनायखौ खोनासं मुनिस फिसाफोर, बिमा बिफाखौ गाज्रि होननानै आरो दुखु साननानै दिनै दोनखोमादों फिसाफोर। दिनै सोरां गथियाबो दिनै बिमा बिफाखौसो दुखु मोननानै रागा जोंना दंलै फिसाफोर। नाथाय बिमा बिफाया फिसाखौ अनदों फिसाफोर। दिनै जेबो दुखु होआखै, जेबो दाहा होआखै मुनिस फिसाफोर। गावसिनि रायनाय होननायाव दिनै देउरि बोथिया दिखार होनानै अन्थाइ खुबैदों फिसाफोर। खोनासं, बेफोर न'खरनि मनसमाया फिसाफोरनि जेंनाफोरखौ दोनथ'दो आरो माखासे मावनांगौ खाय खामानिफोरनि बागै लामा सामा दिनै रायखुमादों दैमा अरमा हाग्रा बंग्रा रायखुमायोलै मुनिस फिसाफोर। खोनासं फिसाफोर, दुखु सानदों दिनै फिसाफोर। दोनथ'दो दा बोराइ बाथौ थानसालियाव मानि थाखाय सनानि त्रिसुल इन्दुमालाखौ दोनामोन आरो मानि थाखाय दोनहोआमोन, सोरमोन बियो? त्रिसुलखौ दाउला राजा दोनफैदोंलै फिसाफोर, दोननो होदों जुर्माना। खौलाय मानो नांगौ बाहेरानिखौलाय? नोंसोर थानानैलाय मानो बाहेरानिखौलाय सोसोम सब्र' हाब्रुं हाब्र' खालामहोनांगौ? जोंथ' जोंनि नेम बायदि नोंसिनि नेम बायदिखौ होलांगोन, नाथाय बाहेरानि बेफोरबायदि सोसोम दोनसोमखौ जों होनो हानाय नङा, दोननो हानाय नङा। सिगां फिसाफोर फोरबो सिगथियानो फसंनानै गालांदों मुनिस फिसाफोर। मोजां गाज्रिखौ नोंसोरनो बिजिरनो हायोना? मानो गुबुन गुबुनफोरनि राव बोसोनखौ लानानै मानोलाय सोसोम सब्र' दोनहोनांगौ? दिनै बेफोरनि थाखायनो गालाय गुजायखौ नोंसोरनो खालामलांदों। न'खराव बांसिन खैफोद निदान खोख्लैनानै होदों नोंसोरो। गुबुन दंसोगिरिफोरनि राव बोसोनखौ नोंसोर मानो सोहोनानै गनायहोनांगौ? जुदि नोंसोर सैथोजों लादोंबा। जों सैथो सैथो थाबायलांदों मुनिस फिसाफोर। सैथो फैयाखै, सैथो लामाजों सैथो। दिनै नोंसोरनि हाराव माराव खुथा खुथा जयै थानायाव आसान खुथा सना रुफा फाननानै नोंसोरनो नांगौखिनिखौ फारि फारि रोखोमनि बाबु जाया खालामनानै आरो बिनि सायावबो नोंसोर बायदि मैया गेलेहोबाय थायोब्ला जानाय नङा। आरो बे सनानि त्रिसुलखौ जों बोखारनानै गारगोन। बोराइ बाथौ नों मानो हगार हरदों? सनानि त्रिसुलखौ मानोना बे जाहैबाय बाहेरा दस्रानाव सोनानै होनो हानाय नङा। दिनै न'खराव बेंनो बानो थाखाय नोंसोरनो दङ, बोखारहोगोन ना बोखारहोआयो? बोखारहोयो फिसाफोर। बेखौ माबायदि बोखारनांगौ? सिगाङाव होनाय, सिगाङाव बुजायनाय बायदि नेमखान्थिफ्राबा बोरै बोरै होनाङामोन बेखौ जों मिथिया आयै। नाथाय जरा थाखा जरा होनानै जरा संनानै बोखारना गारनांगौ। इसिं न'खराव रोजा रोजा समनिफ्रायनो दिनै संबोराय संबुरैखौ उल्थायै नेमखान्थि बायदि। फरायबोबाय थादों। दिनै नोंसोर सैथोजों उन थांदोंबा बेफोरखौ मानो रग' रग' थख' थख' फरायलाङाखै? दिनै संबोराय संबुरियाथ' माब्लाबाबो सोनाबजों थायामोन। दिनै मानो गुबुन जानागुरुफोरनि बोसोन बायदियै खाय खामानिखौ मावखो नोंसोरो? नोंसोर थानानै खोनासं रन्जनसाबो बुंदोंमोन सोनाबजों खरसा जानो मोना होननानै साजों खरसा जानांगौ होननानै बुंदोंमोन फिसाफोर। सोरथो खालामलाङा बेखौलाय? खोनासं फिसाफोर, दिनै खर'से गथियानो बेबायदिनो फोथायनानै होलांदों नै फिसाफोर। नाथाय खोनासं फिसाफोर, मोजां लामाजों दासिमबो ओंखारनो हायाखै फिसाफोर। ओमफ्राय खुरगासिनो जों सनानि थुसुखौ गय देरनाय फाथै सिनारिजों गय जरा फाथै जरा दुब जराजों बोखारोब्ला आरो बेनिफ्राय माबाफोर होदेरबावनांगोन नामा? होनाङा फिसाफोर। बेखौ बोखारनानै जों दिनै बेखौ मालानि समाव बोखारनांगोन? मंगलबार बारायाव खालामनांगोन। बेखौ जों माब्लाबाबो न'खरनि मनुसमाया फिसाफ्रानो हागोन ना जानागुरु नांगोन? दौरि गथियानो हायो। गावखौ गावखौ खालामनो रोंजोबाबा दौरि गथिखौ नोंसोरो दाय बुहुल मोननोसै। जानागुरुनि जानागुरु नङाबा गाबखौ बिखौ जानागुरु लानानै बेखौ होलांदो फिसाफोर। खाय खामानिखौथ' फारि फारि मावना होबाय आरो उननि समाव बेफोरबायदि सिगांनि बायदि गालाय गुजाय खालामबावगोन नामा? आरो उननि समाव माबाफोर खाय खामानि खेराइ फावथिना माबा माबि बायदिसिनाफोर लुबैबावगोन नामा? आरो बाहेरानि बार गाज्रि अर गाज्रि साबफानाय मायागिरिफोर दंबावो नामा न'खरफ्राव हाबनानै थानाय? बेफोरखौ रोखा रोखा फोलायलांखा। बाहेरानिखौ बाहेरानि बार गाज्रिखौ बार गाज्रि दिनै बोगारनानै होनांगौ जोंहा। मानोना उननि समाव गालाय गुजाया बांसिन जाया, जाहाथे सोरबा बोसोरजों सब्र' खालामनाय रायसोलायल' खालामफ्लांनायफोर दङ नामा? आरो सोरबा जानागुरुफोरनि साय सल'बाथा खननायफ्राव माबाफोर बुंसन बुंल' रायसोलायल' खालामनानै थानसालियाव सोसन सब्र' खालामनानै होनायफोर दङ नामा? गैया फिसाफोर, जेबो रायस'नाखै फिसाफोर। फोरमायला। फोरमायला फोरमायला। बारि खनायाव सिरि सिख्ला दंलै मोसाफ्राबो थांजोबाखै। सिख्ला बेखौ बोरै खालामनांगौ? सिख्लाखौ बिदाय होगारनांगोन। बिदाय होनानै मा मा नांगोन? गय जरा फाथै जरा बिबार जराजोंनो बिदाय होनांगोन। सिख्लाया गय जरा फाथै जरा बिबार जरा। बिबार जरा सिख्लाया बेजों थांगोन बे। थाङालै। थाङो फिसाफोर। सावखौ दङ थाबायनो हायैनो थाङाखै मनुसमाया फिसाफोर। आरो बेनिफ्राय माबाफोर खाय खामानि मावनांगौ दं नामा? गैया। आरो न'खराव माबायदि नेमखान्थिजों फालिलांनांगौ बेखौ फोलायलां। न'खरनि फिसा फिसौफोरखौ दोनथ'नानैबाबो न'खरनि गाहाय गारजेनफ्रा माबायदि नेम बायदियै थांनांगौ बेखौ खोन्थालां। मा मावनांगौ मा दांनांगौ? दिनै न'खराव बाराय मोनजाया फिसाफोर। आरो एसे खोनासंफैयोबा न'खरना समबार मंगलबार आरो बिस्थिबार सावनांगोन। समबार मंगलबार बुधबार मा समबार मंगलबार बिस्थिबार सुनिबार। खाथियाव थाफै। न'खरनियाबो सोंग्रा दे। बाथि सावनांगौ समबार मंगलबार सुनिबार बिस्थिबार। मोनोबो मोनाबो। न' खाथिना माबा माबाना न'खरनिया एसे फैदोरा। आरो। दिनै नोंसोरो आफानियाव जिरायगोन ना आइनियाव जिरायगोन? मारै ओंखाम मोनजाखो बे दा? रावबोआनो जायाखै आरो। आफा महादेवनियाव आफा महादेव जिरायगोन आरो दौरिया मा मा बारायाव जानाय लोंनाया निश्चित जानांगोन आरो सिखिरिया मा मा समाव बोखारनानै होनांगोन जानाय लोंनायफोरखौ। मंगलबार बिस्थिबार सुनिबार मोनजानाय नङा। खबरदार आयै, फिसा फिसौफ्रा जानाय लोंनाय जासं जुसु जायोब्लाबो दाय दसखौ होनो मोननाय नङा बे दिउदिनि नायगिरिनो। नखरनियाबो सोंनांगौ दे होदो नङाबा। सिगांनिफ्राय माबानायखौ र' नैबेखौल' सोंदो, जेनेबा नायग्रा जायोबा बेखौथ' नोङो लानानै बेयावनो जिरायनांगोन दा। बिस्थिबारसो नांगोन, बिस्थिबार खोन्थाखाबाय। खालामना होफैयाबा जिरायनाया बेयावनो जिरायगोन दा। बिस्थिबाराव जिरायजोब्बाय नालाय नों थारिखखौ अजाजों मिलायनायखौ नांगोन ना उनाव रायलायफिनसै बिस्थिबार नालाय। ओमफ्राय औ दा रायलायदों। दहाय आफा बोराइ बाथौ दिनै नैबे दिनै रनजित बसुनि न'खरावनो दिनै रनजित सिगिरि महरै हमजानायाव दिनै जेठ मासनि दिनै 17 थारिख दिनै बिस्थिबार फुंबिलियावनो दिनै बिनि दिनै माखासे दिनै देवसिगिरि महरै दिनै जानाय दिनै दिनै रनजित मुनुस माया गोथां महरै लाबोफिननो थाखाय दिनै नों आफा बोराइ बाथौ आरो दिनै नैबे धामालथायाव थां दिनै थुलुसि रानिखौ लानानै सान्थि बेखौ सान्थि खालामनानै दिनै बेखौ दिनै गोथां महरै लाबोफिननो थाखाय आं जानाय मेनागुरु जानो थाखाय गाबखौ बेखौ खालामनो थाखाय जाहाथे दिनै देवसिगिरि दिनै मोदोम सायाव दिनै आरो दिनै सानाय सुनाय बिसखौ सोनानै गालांनो मोननाय नङा, खर'नि बिसखौ खर'नि बिस सोनानै गालांनो मोननाय नङा, नोंसोर दिनै लांफिनजोबनांगोन। बेनि थाखायनो आंबो दिनै नैबे सान्थिगिरिखौ सान्थि सारनानै दिनै नों आफा आइमोनहा दिनै गोथां हगारफिननांगोन। बेवहाय दिनै बिनि खर' मोदोम सोलेराव दिनै दिनै सानाय सुनाय बिसखौ सोलांनो मोननाय नङा। नोंसिनि रानियानो गावदां ना मा? गावदाङा ओरै स्कुल माबा नांगौ नांगौमोनथ' आरो मा नांगोन? अ गावदां ओरै फै, मा सासे ओरै फै, मा बखालि बायदि Masih sikat.